24 रामचंद्रघाट कन्स्टिट्युएन्सी खबजाक पद्मबिल शालबागान अनुगमन खाना ठीक और बासाजाक दिनै जों सबाय माने कारण खांके नरक जतन साइमानो लाइबिमा खुरसावै थांखांके त्रिपुरा हास्तेबो त्रिपुरा सारक सागनि हानो हे कबा सागनि मानथाइनो सानलायै गोबां मा पदरे पदों लायखे नरक जतन साइमानो 2018 नि सिमिं नाहारि नायखांके 2008 गोबां मा पार्टी रंनि बखाक्तै आईपीएफटी पार्टी नि बखाक्तै बरमुरा हाताय कतर 12 दिन त्रिपुरा सारक लाहार कासुलायै रुट ब्लक खलायलायै सागनि मानथाइनो त्रिपुरा लेन नै सानलाय मानि फेबा फ्रुनि सिमिंनो सानै फाइलेमां ताबुकबो त्रिपुरा सारकनि याक खालिनो हेकेबा बुक जानोखौ अब हेकेनो हायनो हाय 2021 ग्रेटर त्रिपुरा लेन नि सानमुंनोतै त्रिपुरा मथानि बखाक्तै सानलाय मानि त्रिपुरानि एडिसि एरियानो आलादा राज्य खलायै त्रिपुरा सारक शासन खलाय जानानै बागै वान सुमुं नाहारै सानलाय माने हा फेबा आबनि यागल हायनो हाय त्रिपुरा से एकट थनै हाताय कतर सालचाका सुलायखा सालचाका सुमानि बिसिंगनो गोबां त्रिपुरा सारक लगिरि लायैनो सागनि मानथाइ हेकबा चबा खलायमानि मादे मानो हनै वान सुगलायै खलायलायमानि फेबा आबो मानजा अबहायनो अबनि सलाय तेबो सकांलाय थांजनि कक गांके नरक जतन साइमानो एनएलएफटी एटीटीएफ ब्रंनि बखाक्तै गोबांमा सिलाय पाथनबाय चबा खलायलायै दफानो मोथांनानि बागै हेकबा हा दफानि बरंना फेवनानि बागै आसुक चबा खलाय फैका 30 गरा 2025 सल विटंगा ताबुक त्रिपुरा सारकनि मुंसा सल्युशन गरै अब नरक जतन साइमानो अब आं परितोष देबरमा कक बानं माने कगया अब हेकेनो हाय एनएलएफटी नि बखाक्तै केन्द्र हापांबाय जे एग्रीमेंट खलायमाने हेकेबा एकर्ड खलायलायमाने हायनो हाय जों नुकजाखा सागनि सिलाय पाथननो याफारै सारेन्डार खलायै जों टंकसांखौ फायै जोंनि मानथाइ हेकेबा जोंनि त्रिपुरा सारकनो फेवनानि बागै ब्रंनि थानि जे एकर्ड दाबि सानमानि आबनो तैनो फादियां मांगपुलिति सानैनो कयनै तिनि नरक यां नुगै मानखना अरबथि काइसे बेनार कायै रिखा अब अंखा 24 रामचंद्रघाट कन्स्टिट्युएन्सी बिसिं खबजाक पद्मबिल शालबागान Orondorong nugay man kana joint proposed geological park state of NLFT Orient NLFT PD returns group. Orbo angka NLFT original brok monosano tam nika ojagabo tabuk kabangma bolongni mal mata toni jangnai abo hairo khalajangnan bagai ingka chung ojagabo ojagni je nangnai songnai kabangma phai sokbaijak leaders brok baching truk kok ini banner thapa mani karon hingke जों टेप सकनो थेपना दंमानि इंडिया सेंट्रल गवर्नमेंट स्टेट गवर्नमेंट बाय जों जखन एकर्ड पाइ एकर्ड ओंखा जों साइन खलायलायखा आरो ओ साइन खलायतानि जिनि डिमान्ड दङ जे जिनि सिरि सिटिनि मुकुमु जे नारनानि बागैनाय जिनि बसाबुति रक काकु बुखरक जेटा बलंनि तक्सा तक्तै नुगिया मानि रकनो नुगनानि बागैनाय ओ जाओ जों काइसे स्ट्रेक्चर खलायखा जे ओ लोकेशन न जाहाते जिअलजिकल पार्क निनि मुसा मायुं सिबु तक्सा तक्तै तनिनानि जागा खलायजागनानि बागैनाय ताइचिनियाव सुदो अब सिमिया अब जखन खुलुगमानि परिबो गोबांबा पोस्ट ग्रेडिंनि फेनो अब चिनि त्रिपुरा सिक्ला चालाय बरनि नाबो काइसा बुक तंनाय बरन नाबो माननाय हायनि बागै जों बेबा गवान संमानि बिसिंतिनाय तिनि ओ जागानो जों सिलेक्शन सकांबारे खायजाकमाना तिनो बेनावनो जों फाइमा थेपालायखा जों तिनि अब दलनै फाइजागरबो ओइ आंबाय ताइसिनि पीडी ग्रुपनि प्रेसिडेन्ट स्वयं फाइजाक ताइसिनि अरा मेम्बार्स केडार्स गारगिनि बररक फाइमानजाक फाइका जों ओ जे गाहामनि लामा खायनानि थानि ताइ अब तेबो जों कलगुना मुसुङो गानागिनि आमचाइनि लुकुरकनो तै फातानि लुकुरंनोबो जे बुफां वाफां जुदि बुफां काइसा तान खांके 10टा बुफां काइदि ओंखाय सिनि लांमांनाय सिनि एनवायरनमेन्ट प्रोटेक्ट तंनाय तै सिनि जे तक्सा तक्ति बलंनि जे मानि न ताबो थालायदि बनो सेफ खालायदि अब चिनि गाहामनि बागैसे इंगो आसायो
जों बनो सेफ खालायनो नांनाय अब जोंनो दायित्व नाना नांनाय मेन उद्देश्य अंखाय जोंनि आबन बागैनो जों दिनै अ जागानो जों सिलेक्ट खालायखा अ जागायाव जाहाथे मोसा मायुं तनमाननि डिपार्टमेंट वाइज एबा सेंट्रल गभर्नमेंट इंडिया गभर्नमेंट त्रिपुरा स्टेट गभर्नमेंट नि थानि जों प्रपोजल लिजा ते बबिसुङो जों किछुसो हामबाय माय आफारो इंडिया प्राइम मिनिस्टर ऑनरेबल नरेंद्र मोदी जी नि सेंट्रल गभर्नमेंट नेतृत्वे त्रिपुरा डॉक्टर प्रोफेसर मानिक साहनि नेतृत्वे जे ताबो सरकार तंगै दङ जोंनो जे मतिखाय दिनै तंक संग जोंनो किफिलि तुबि फैका अ तंक संग किफिलमान यागल ताबो गोबांमा प्रोजेक्ट जेंनानि बागै या प्रेसाय दङ ताबो बेलायखोना हामबाय बर गाबनो तेबो नायकलै जोंनो जाहाथे तंक संग हामखैन थां तंमाने तैनाय जिनिस दाबिरनो दायदिनो इमप्लिमेन्ट खायनो होननाय जों वानसुगो तै दाते दिनो इमप्लिमेन्ट खायनो बागै सरकारनो कयजागो जाहाथे जों अ जागारावगो जेकुनु जागावो केसे केरांनिया वइनो चिन मान थारनो मान थानान तैनाय जों चिनि ngै जों खबर जावता आसाफोराव जोंनि अजागाव बानार बै सान्ति जों रिरि मानि आबो कैसे सिनि सिमाने थिनांनि मुखुमनो जों नारकनानि बागै आबो श्री सिटिनि सिमिनो जों आबो नाइ फयो तंगि फयो अ तसा सफिरो बलंनि आबो तुरुत पाइ दं खाताले अ तुरुत पाइ दं मानि बागैनो जों दिनै कैसा सं लाइमानि बिसिंकै जों दिनै अजागा थाइ सबायका आं आसा खायो जतनो जोंनो अजागाव स्टेट गभर्नमेंट सेंट्रल गभर्नमेंट जों एकर्डनि बिसिंथि एग्रीमेंटनि बिसिंथि जोंनि जतनो दं अजागाव जों कोनो खोथा फाइ सान मानिया अ एग्रीमेंटनि बिसिंथिनो जों अबनो खायनानि खामलै दं ताबो आबुनि बागैनो आं जत सेंट्रल गभर्नमेंटनि तेनि नरेंद्र मोदी तेनि स्टेट गभर्नमेंटनि तेनि बरं गोनां मानिक साहा बरंनि थानि आनि कयमानि दङ जोंनि जे एग्रीमेंट दङ दाख्लिनो इमप्लिमेन्ट खायनानि बागै एप्रुभ खायनानि बागै बरकनि थानि आं कयमानि